गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद दुखुनि खौरां। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलचंद्र नार्जारिया दिनै फुंबिलिनि 6 रिंगासोआव बाथिबारियाव थानाय गावनि न'आवनो हरखाब प्रेसार स्ट्रक जानायजों गोब्राबै नोरजिया जायो। बिथांखौ बङाइगावनि लवार आसुन फाहामसालियाव थिसननाय जायो। बे खौरांखौ मिथिनानै दुलाराय बर' फरायसाफोरा बिथांनि देहाखौ थाबैनो गाहामाव फैफिननायनि थाखाय अबंगसेनि खाथियाव आरज गाबहरदों। आसामाव बयजोंबो गावनि आलादा आखुथायजों मिथिजानाय शुकुर आलीखौ पुलिसा हमबाय। क'क्राझार जिल्लानि चिरां पर्बतजरा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय मदारि फेसिलिटिसनि मानसिगिरि शुकुर आलीखौ गोबां PMAY न' होगोन आरो न' मोनगिरिफोरनिफ्राय बुरजा रां लानायनि दायाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा शुकुर आलीखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जायो। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला शुकुर आलीया 20,000निफ्राय 22,000सिम गोबां सुबुंनिफ्राय रां बुथुमो होनना मिथिदों। गोबाव समनिफ्रायनो बे रांखौ मोनफिननो थाखाय रायजो राजाफ्रा शुकुर आलीखौ फन खालामब्लाबो फन हमा आरो लोगो हमनो नागिरब्लाबो लोगो मोनैनि जाहोनाव रायजो राजाफ्रा शुकुर आलीखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनो गोनां जायो। मिथिनाय बायदिब्ला शुकुर आलीया सासे BJPनि सायख'जानाय मानसिगिरिमोन। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि दख'रा एबसुनि 40थि बोसोरारि जथुम्माखौ देग्लाय 2 नं सिंग्रिबारि गामियाव खुंफुंगोन। दिनै बिनिनो गाहाय खुन्थिया गायसनजानाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। लोगोसे खुन्थिया गायसननाय एबसुनि मावथि बिथांमोना बाहागो लायो। इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ 1 गल सोनानै गेलसार इउनाइटेड एफसि भुटानखौ फेजेननो हायो। भुटान हादरनि गेलेमफु BFF गार्लस एकाडेमि आर्टिफिशियेल टार्फ ग्राउन्ड भुटानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बरानि OST डक्टर सांग्राम ब्रह्मनि नाजानायाव इउनाइटेड चिरां दुवार एफसिजों गेलसार इउनाइटेड एफसि भुटान फ्रेन्डलि फुटबल मेच बादायनाया जोबनानै थांबाय। दिनैनि बादायलायनायाव बाहागो लादोंमोन OST डक्टर सांग्राम ब्रह्म, इन्डियान भुटान फ्रेन्डशिप आफादगिरि दावा फेन्जर, गेलसार एफसि फुटबल टीमनि आफादगिरि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिद्या मुसाहारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा नुजाथिफैदोंमोन। खौसेथि बर' सुबुं आफादनि 3थि बोसोरारि जथुम्मा, गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटि अल बड' वुमेन्स वेलफेयार फेडारेसन आरो 7थि बोसोरारि दसारेन गुवाहाटी बर' कचारी महिला कमिटिनि गाहाय खुन्थियाखौ दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्मआ गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो। गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि थुक्राझारजों लोगोसे खाथि खाला ओनसोल आरो बेफार खालामग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थुक्राझार गोजौ फरायसालिमानि साहा फारसे एबा फुराना गाव पन्सायतनि मावख'नि साखाथियावनो दिनै बेखेवनो हाबाय सप्ताहि बाजारखौ, जेराव गासिबो मुवा बेसाद बायनो फाननो खाबु मोननो हागोन होनना बाजार कमिटिनिफ्राय रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनो खावलायहरदों। आरो बे हाथाइखौ सिगां समाव बेखेवना होदोंमोनब्लाबो माखासे जेंनाफोरनि थाखाय बन्द खालामनो गोनां जादोंमोन। नाथाय बे बाराव बेखेवफिनना साबसिन हामसिन सुबिदा गोनां खालामलांगोन होनना फोरमायहरबावदों बाजार कमिटिनिफ्राय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझाराव MP नब कुमार सनियानि खौरांगिरि मेल। 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव गाव 100% देरहागोन रोखा होनना दाबि खालामदों। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनि बिजाथि महरै गसंगोन आथिखालनि MP नब कुमार सनिया बिथाङा दानिफ्रायनो राजखान्थिनि फोथाराव ओंखारनो थियारि जादों। बर' राजखान्थि खालामना खेबनै MP जानाय नब कुमार सनिया बिथाङा देग्लायबो गावनि MP जाफिनगोन होनना दाबि खालामदों।